आं दासिमबो बावनो हायाखै नोंखौ। नों फोथायनाय नङा। जाय समाव नों आंनिमोन बै समाव आं नोंनो फोरमायहरनाय लाइजामनि फंफ्रोम रावा सैथोमोन। नंखाय नङामोन आंनि नोंखौ मोजां मोननाया। नंखाय नङामोन आंनि नोंखौ गावनि खालामनो साननाया। नाथाय मा खालामनो, बे मोजां मोननायाना गासिनाबो जाफुंजोबा। जानांगौ आंहा खाफालावनो गैया नोंखौ मोननायनि। बेखायनोथ' मोनसे समाव आं नोंनि अननायखौ नेवसिदोंमोन। बुजिरोङै आंनि गोसोआ बाराव बिरबायनाय थुलाफोर बादि नोंनिफ्राय गोजान जालांदोंमोन। बुजिनो नाजायाखिसै बे आंनि गोसोआ नोंनि अननायखौ। दायोथ' नों आंखौ गोसोआवनो गैला जानांगौ। आरो मानोथो गोसोखांबावनो? गारनानै थांबाय जेब्ला बेखौ गोसोखांनानै दुखु खालामनो मा दं? नाथाय आंहासो गोसोआव जाखांफैबाय थायो। गोसोखाङा सानो। नाथाय गोसोआवनो फैखायोब्ला आं मा खालामनो? दिनैसिम बोसोर जालांबाय। नुवाखै आं नोंनि महर। नों बहा थायो, नों मा खालामो? अब्लाबो गोसोआवनो दं। आं मिन्थिया नों आंखौ मा सानो। नाथाय आं सानो गोबावजोंब्लाबो खेबसे निमाहा बिनो। आंखौ मिन्थिगौ गोसोआवदि बेसेबां दुखु दं नोंनिफ्राय गोजान जानानै। गोसोखांमालाय सिरियै सहायनायनि अनगा माथो राहा दं जाबावो, जेराव आंनिनो गोरोन्थि। आंलाय नोंखौ हास्थायमालाय बहाथो मोनबावनो? नों जेरावखि थाया, जाय जेखि मावा, गोजोनै था। आं नोंखौ गावनि खालामना लानो हायाखिसैबालाय माथो जानो? अराय जिउ नों आंनि बिखायाव थाबाय थागोन।